गिबियावनो मिडियानिसिम हामलायनाय थाबाय आरो गासै नायगिरिनिसिमबो अल बड' एक्स भलुन्टियार फर्स बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय बरायनाय थाबाय। आं बाक्सा डिस्ट्रिक्ट अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि गाहाय नेहाथारि अनिल कुमार बसुमतारी। दा थांनाय साननैसो आगोलाव बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि बेन्दोङाव थानाय गोजोनपुरी जोंनि नैबे पार्कआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मुसुखा बेखौ खायसे दुथां आखुनि सुबुंफ्रा गन्थं मोखां बुख्लानानै बिथांनि जि सावगारि मुसुखा बेखौ नस्थ' खालामलांदों। बेनिखायनो जों जाय बिथांमोना बे हाबाखौ मावदों, बे खामानिखौ मावदों, बे दुथां सुबुंनि गोसोनि मानसिफोरखौ जों अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेशननि जानानै गोख्रोङै कन्डेम खालामो, सोंखारियो। जोंखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गासै बुहुमनि बर' माहारिखौनो खौसे खालामनानै मोनसे समाव आलादा हादोर सोरजिनायनि जिथु बर' फरायसा आफादखौ दैदेनबोदोंमोन। बिथाङा जोंनो माखासे मन्थर होलांदोंमोन। बुहुमनि गासै बर'फ्रानो जों खौसे जानानै आलादा हादोर बड'लेण्ड सोरजिनो थाखाय बेयावनो माखासे बिथाङा जोंनो बोसोन होलांदोंमोन। जोङो थांनानै था आरो गुबुनखौबो थांनानै थानो हो। आगानै आवगायनानै गोनांथि जायोबा नांगौ आगानसे फावसायनानैबाबो जों आवगायफिननांगोन। थिग बेबायदिनो जोंबो बै समाव भलन्टियार्स मुङै 1987 मायथाइनिफ्रायनो बिथांनि जि आलादा हादोर बड'लेण्ड सोरजिनायनि थांखियाव बा हाबाफारियाव बारसोमनानै थै-थां बिथांखौ जोङो हेफाजाब होदोंमोन आरो बिदिनो बुहुमनि गासै बर' माहारिखौनो बिथाङा खौसे खालामनानै जोंखौ दिनै नैबे थासारियाव लाबोदों आरो दिनै बर'फ्रा बिथांनि नाजानायनि गेजेरजोंनो दिनै जोंनि बे थासारिसिम सौफैदों। बेनिखायनो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोन्थोर होलांनाय बेखौ साफ्रोमबो बर'आ, बुहुमनि साफ्रोमबो बर'आ गोरबो बिखायाव लानानै आवगायलांनांगोन। जोंनि गेजेराव जाहाथे खुनु एना एनि दावराव दावसि बुलाय सुलाय जाया, बेखौनो जों अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेशननिफ्राय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। लोगोसे बाक्सा डिस्ट्रिक्ट खुंथायखौ जों खावलायो, जाय दुथांफोरा जोंनि बड'फानि मुसुखाखौ गन्थं मोखां बुफायनानै गालांबाय, बिथांमोनखौ गोख्रैनो संदाननानै नागिरनानै दिहुननानै साजा होनो थाखाय जोङो खावलायनाय थाबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेशननिफ्राय। बेजों लोगोसे बे सेगावनो जोङो जोंनि थांनाय 2025 मायथाइनि 26 सेप्तेम्बराव जि बड'लेण्ड ओनसोलनि बिसायख'थि जाना थांबाय, बेयाव जा रिजाल्ट फैदों बेखौ जोङो गासै बर' माहारिखौनो जों धन्यबाद होनांगोन। मानो होनोब्ला BPF हानजाया बयनिख्रुइबो बांसिन अनजिमा लानानै 28 MCLA देरहासार जानानै ओंखारबोनो हादों। बेनिखायनो जों हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलो आरो सार हाग्रामा महिलारिनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। बेजों लोगोसे फैगौ 5 अक्ट'बराव हाग्रामा महिलारि सारआ बे बड'लेण्डखौ खुंनो थाखाय अभारटेकिं लागोन। बिनि उनाव बिथाङा बे BTCनि चिफ जागोन।
आरो सिफ जानानै बिथाङा जोंनि गासै बिटिसि बाखि रायजो राजा आइ आफानि गांनाय उखैनाय लुबैनाय गासिखौबो सुफुंनानै होलांनो हागोन होननानै जों मिजिंथियो। आरो इयुनाव बिथाङा थांनाय 17 बोसोराव जेसेबां खामानि मावदों बिनिख्रुइबो बांसिन खामानि मावलांनो हाथों, गोहो बोलो मोनथों आरो गासै बिटिसि बाखि रायजोआनो बिथांखौ गोरबो बिखानिफ्राय हेफाजाब होनानै बिथांखौ गोबां खामानि मावनायाव मदद होयो जों बेखौ जोङो अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गानाइजेसननिफ्राय गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बे सेगावनो